प्रेज दा लर्ड, हालेलुया। आङो इसोरखौ बाख्नायदों, लोगोसे लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आं बे समाव बरायबाय। आङो बे समाव दानो दसे सम इसोरनि गाहाम बाथ्रा, फोरबु जिसुनि गाहाम बाथ्रा बुंनो सानबाय दसे सम। आङो मैया लुकासनि बिजाबनिफ्राय एसे बाथ्रा बुंदोंमोन जे लाजारजों आरो गोनां गेदेरजों जानाय माखासे सोरगो आरो नोगोरनि बिसय आं बे समाव लाबोनो सानो दसेबाव। आं मैया लुकासनि 16 अयदा 19निफ्राय 23सिम बाथ्राखौ बुंदोंमोन। दा आं माखासे 24निफ्राय एसे फरायनानै एसे लामसाम बुंनो सानबावदों लोगोफोर, मानोना बे गोनां गिदिरा माखासे बाथ्रा खावलायनायनि रावफोरखौ जों खोनासंनि। लासारनि सोमोन्दै गोनां गिदिरना गावनि सोमोन्दै बुंनाय बाथ्राखौ जों माखासे खोनासंनि, बेजों जों माखासे अबिगथा मोनदेरगोन। आङो फरायनायसै लोगोफोर, 24निफ्राय फरायनि। बेयाव बेबायदि बुंदों, अब्ला बियो गाबज्रि हरदों, ओ आफा आब्राहाम, आंखौ अनखांनानै लासारखौ बेयाव थोनहरदो, बिखौ गावनि आसि बिजौखौ दैयाव सोमनानै आंनि सालायखौ फुसुनो थोनदो, मानोना आं बे अराव आयखां बायखां मोनो, आयखां बायखां मोनो, आं बे अराव आयखां बायखां मोनो होनबाय नै। मानोना ओरैबायदि आयखां बायखां अरावसो नालाय, नोरोगा गिलु बालु नोरोगाव बे गोनां गेदेरा दंहैयो। बे संसाराव जोंथा माथा समायना रमायना थाखा फैसा जानाय लोंनाय आग्लाय बिग्लाय दंमोनब्लाबो बियो थैनायनि उनाव नोरोगाव थांबाय। दा नोरोगनिफ्राय बायख'नायखौ मोननो थाखाय आब्राहामनियाव खावलायहरदोंमोन, नाथाय बियो गांनाय उखैनायजों नोरोगाव सैनांदों, दै गुसु लोंनो हामलायलाबो मोनाखै। लाजारखौ बुंदों, नोंनि आसिखौ सोमनानै आंनि सालायाव थरसेल' फसरदो, बेनो थोसिगोन होननानैबो खावलायदोंमोन, नाथाय बिदिबो जाया। नाथाय आब्राहामा होनदों, ओ बिसा गोसोखां, नोङो गोथाङै थानायाव गाहामफोरखौनो मोनखाबाय, नाथाय लासारा सैनांबाय, बियो बेयाव दानो बानजाय जायो, नोङो आयखां बायखां मोनो, आरो बेबायदि नङा मोनब्ला जोंनि आरो नोंसोरनि गेजेराव होनदों, जोंनि आरो नोंसोरनि गेजेराव मोनसे गेदेर ग्रं ग्रं दोनजाबाय, बेनिफ्राय नोंसोरनियाव बारनो इच्छा जानायफ्रा बारलांनो हाया, आरो नोंसोरनिफ्राय जोंनियाव फैनो इच्छा जानायाबो फैनो हाया होनदों। खारन ओरैबायदि ग्रं ग्रं, सोरगो आरो नोरगजों जोबोद ग्रं ग्रं। आरो दा बेबायदिनो आब्राहामखौ गोनां गेदेरा खावलायदोंमोन, बेबायदि खावलायदोंमोन जे अन्नायखौ मोननो माखासे खावलायदोंमोन, नाथाय बेयो बुंबाय, ओ बिसा गोसोखां, नोङो संसारावहाय गासैबो मोदोमनि नांगौ बादि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासैबो संसारावनो गोजोननायखौनो मोनखादों, नोंनो बेनो थोबाय, नोंनि मोननांगौआ बेनोखा होननानै। नाथाय लाजारा हले संसाराव सैनांदोंमोन, दा बियो सोरगोआव जोबनो गैयै गोथांखौ आवग्रिफैबाय, बियो संसाराव बानजाय जानो मोनाखैमोन, दा बे सोरगोआव बानजाय जाबाय होननानै आब्राहामा बुंबाय दै। दानो बिनिफ्राय बुंबाय आरोबाव, बे ग्रं ग्रं नख्रां आरो प्रिथिबिजों जोबोद ग्रं ग्रं, नोंसोरबो जोंनियाव फैनो हाया आरो जोंबो नोंसोरनाव फैनो हाया, बेबायदि थांलाय फैलाय खालामनो हायैसो, रावबो नोरोगनिफ्राय मानसिखौ बासायनो हाया होननानै बुंबाय। आरो गोनां गेदेरा मोनसे खावलायदोंमोन, अब्ला बे गोनां गेदेरा होनदों, बिदिब्ला ओ आब्राहाम, आं नोंनियाव खावलायो, नोङो बिखौ आंनि आफानि न'आव थोनहरदो, मानोना आंहा साबा फंबायफोर दं, बियो बिसोरनो साखि हैथों, बिसोरो बे सैनायनि जायगायाव फैनाङि बादि होनदों। साबा फंबायफोरनो गाहाम बाथ्रा खोन्थानो खावलायबोदों, बिदिबालाय आब्राहाम, बै लाजारखौ आंनि आफानि न'आव थोनहरदो, आंनि फंबायफोर साबा दङ, बिसोरो बे गाहाम बाथ्राखौ खोन्थायोब्ला बिसोरो फोथायनानै इसोरखौ फोथायहोनो हागौ, बिसोरबो बे आं फैनाय नोरखौ बिसोर जेन फैनाङि बायदि नों बिसोरनो खोन्थानो थोनहरदो लाजारखौ, आंनि साबा फंबायफ्रा जाहाथे बासायजायो, पापनिफ्राय बासायजानानै जेन सोरगोआव सहैयो, बे नोरखौ जेन फैनाङा, मानोना आङो नोरखौ गोबां सैनांखाबाय, आं बादि आंनि फंबायफ्रा जाहाथे सैनांफैया होननानै गोनां गेदेरा आब्राहामनियाव खावलायदों। बे समाव आब्राहामा बुंबाय, औ। संसारावनो गोबां खोन्थाग्राफोर दंखायो, गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै खोन्थाहैब्लाबो बिसोर फोथायखानाय नङा होनदों। नाथाय गोनां गेदेरा बुंदोंमोन, गोनां गेदेरा मा बुंदों? बियो बिसोरनो साखि हैथों। आरो आब्राहामा होनदों, बिसोरखौ साबदान खालामनो बिसोरो मसे आरो नाबिफोर दं, बिसोरो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंथों। गोनां गेदेरा बुंफिनदों, नङा आफा आब्राहाम, आङो आन्थाय गोथैफोरनिफ्राय सोरबा बिसोरनियाव थांब्ला बिसोरो मन फाफिनगोन होनदोंमोन। नाथाय गोथैफोरनिफ्राय थांनानै बिसोरनि फंबायफोरनियाव जाथि बंस'नाव गामियाव खोन्थायोब्ला बिसोरो गोसो सोलायनानै खोनासंनानै गोसो सोलायनानै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, इसोरखौ फोथायथों होननानै फोथायगोन होननानै गोनां गिदिरा सानदोंमोन। नाथाय बेबायदि जाया होनदों। खारन गोजौनिफ्राय नोरोगावहाय थांनानै खोन्थाहैनो हाया आरो नोरोगनिफ्रायबो रावखौबो बासायनो हाया। संसाराव थांना थासान्दि जाय जेखौ मावबाय बेखौ मोननांगौआ संसाराव थांना गोथाङै थासान्दियावनो थैखांबायब्ला रावबो मोजां खामानि मावनो हाया। ओंखायनो दा लाजारा जोबोद दुखुथिया जानानै फोथायनायजों इसोरजों अनजानानै संसारनि मानसिफोरजों दावदाव खालामजायाखैब्लाबो इसोरा बेखौ जोबनो गैयै सोरगोआव लांबाय। जोंबो लाजार बादि बासायजानानै सोरगोआव सहैनो हानाय बायदि। नाथाय गोनां गिदिरा गिलु बालु नोरखआव थांनांबाय, माब्लाबाबो रैखा मोननो हायै ओरैबायदि एन्थला एम्फौ जिबौ गिलु बालु हर सान दसेबो रेस्ट गैयै दसेबो सुख गैयै नोरोगाव जोंब्लावनाय नोरोगाव हज्रि हज्रि गोनां गिदिरा गाबख्रावनांबाय थाबाय। दा बेयाव थांनाङै बायदि लोगोफोर, आं बेखायनो बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय। बेखौ इसोरा बोर होथोंसै नोंथांमोनखौ। Thank you see. Praise the Lord, hallelujah. आङो इसोरखौ बाख्नायदों, लोगोसे लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आं बे समाव बरायबाय। आङो बे समाव दानो दसे सम इसोरनि गाहाम बाथ्रा, फोरबु जिसुनि गाहाम बाथ्रा बुंनो सानबाय दसे सम। आङो मैया लुकासनि बिजाबनिफ्राय एसे बाथ्रा बुंदोंमोन जे लाजारजों आरो गोनां गेदेरजों जानाय माखासे सोरगो आरो नोगोरनि बिसय आं बे समाव लाबोनो सानो दसेबाव। आं मैया लुकासनि 16 अध्याय 19निफ्राय 23सिम बाथ्राखौ बुंदोंमोन। दा आं माखासे 24निफ्राय एसे फरायनानै एसे लामसाम बुंनो सानबावदों लोगोफोर। मानोना बे गोनां गिदिरा माखासे बाथ्रा खावलायनायनि रावफोरखौ जों खोनासंनि। लाजारनि सोमोन्दै गोनां गिदिरा गावनि सोमोन्दै बुंनाय बाथ्राखौ जों माखासे खोनासंनि, बेजों जों माखासे अबिगथा मोनदेरगोन। आङो फरायनायसै लोगोफोर, 24निफ्राय फरायनि। बेयाव बेबायदि बुंदों, अब्ला बियो गाबज्रि हरदों, ओ आफा आब्राहाम, आंखौ अनखांनानै लाजारखौ बेयाव थिनहरदो, बिखौ गावनि आसि बिजौखौ दैयाव सोमनानै आंनि सालायखौ फुसुनो थिनदो, मानोना आं बे अराव आयखां बायखां मोनो, आयखां बायखां मोनो, आं बे अराव आयखां बायखां मोनो होनबाय नै। मानोना ओरैबायदि आयखां बायखां अरावसो नालाय नोरोगा गिलु बालु नोरोगाव बे गोनां गेदेरा दंहैयो। बे संसाराव जोंथा माथा समायना रमायना थाखा फैसा जानाय लोंनाय आग्लाय बिग्लाय दंमोनब्लाबो बियो थैनायनि उनाव नोरोगाव थांबाय। दा नोरोगनिफ्राय बायख'नायखौ मोननो थाखाय आब्राहामनियाव खावलायहरदोंमोन, नाथाय बियो गांनाय उखैनायजों नोरोगाव सैनांदों, दै गुसु लोंनो हामलायलाबो मोनाखै। लाजारखौ बुंदों, नोंनि आसिखौ सोमनानै आंनि सालायाव थरसेल' फसरदो, बेनो थोसिगोन होननानै खावलायदोंमोन, नाथाय बिदिबो जाया। आन्थाय आब्राहामा होनदों, ओ बिसा गोसोखां, नोङो गोथाङै थानायाव गाहामफोरखौनो मोनखाबाय, आन्थाय लाजारा सैनांबाय, बियो बेयाव दानो बानजाय जायो, नोङो आयखां बायखां मोनो, आरो बेबायदि नङा मोनब्ला जोंनि आरो नोंसोरनि गेजेराव होनदों, जोंनि आरो नोंसोरनि गेजेराव मोनसे गेदेर ग्रं ग्रं दोनजाबाय, बेनिफ्राय नोंसोरनियाव बारनो इच्छा जानायफ्रा बारलांनो हाया, आरो नोंसोरनिफ्राय जोंनियाव फैनो इच्छा जानायाबो फैनो हाया होनदों। खारन ओरैबायदि ग्रं ग्रं सोरगो आरो नोरगजों जोबोद ग्रं ग्रं आरो। दा बेबायदिनो आब्राहामखौ गोनां गिदिरा खावलायदोंमोन, बेबायदि खावलायदोंमोन जे अन्नायखौ मोननो माखासे खावलायदोंमोन। नाथाय बियो बुंबाय, ओ बिसा गोसोखां, नोङो संसारावहाय गासैबो मोदोमनि नांगौ बादि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासैबो संसारावनो गोजोननायखौ नों मोनखादों, नोंनो बेनो थोबाय, नोंनि मोननांगौआ बेनोखा होननानै। नाथाय लाजारा हले संसाराव सैनांदोंमोन, दा बियो सोरगोआव जोबनो गैयै गोथांखौ आवग्रिफैबाय। बियो संसाराव बानजाय जानो मोनाखैमोन, दा बे सोरगोआव बानजाय जाबाय होननानै आब्राहामा बुंबाय दै। दानो बिनिफ्राय बुंबाय आरोबाव, बे ग्रं ग्रं नख्रां आरो प्रिथिबिजों जोबोद ग्रं ग्रं, नोंसोरबो जोंनियाव फैनो हाया आरो जोंबो नोंसोरनाव फैनो हाया, बेबायदि थांलाय फैलाय खालामनो हायैसो, रावबो नोरोखनिफ्राय मानसिखौ बासायनो हाया होननानै बुंबाय। आरो गोनां गेदेरा मोनसे खावलायदोंमोन। अब्ला बे गोनां गेदेरा होनदों, बिदिब्ला ओ आब्राहाम, आं नोंनियाव खावलायो, नोङो बिखौ आंनि आफानि न'आव थोनहरदो, मानोना आंहा साबा फंबायफोर दं, बियो बिसोरनो साखि हैथों, बिसोरो बे सैनायनि जायगायाव फैनाङि बादि होनदों। साबा फंबायफोरनो गाहाम बाथ्रा खोन्थानो खावलायबोदों। बिदिबालाय आब्राहाम, बै लाजारखौ आंनि आफानि न'आव थोनहरदो, आंनि फंबायफोर साबा दङ, बिसोरो बे गाहाम बाथ्राखौ खोन्थायोब्ला बिसोरो फोथायनानै इसोरखौ फोथायहोनो हागौ, बिसोरबो बे आं फैनाय नोरखौ बिसोरो जेन फैनाङि बायदि नों बिसोरनो खोन्थानो थोनहरदो लाजारखौ, आंनि साबा फंबायफ्रा जाहाथे बासायजायो, पापनिफ्राय बासायजानानै जेन सोरगोआव सहैयो, बे नोरखौ जेन फैनाङा, मानोना आङो नोरखौ गोबां सैनांखाबाय, आं बादि आंनि फंबायफ्रा जाहाथे सैनांफैया होननानै गोनां गेदेरा आब्राहामनियाव खावलायदों। बे समाव आब्राहामा बुंबाय, औ संसारावनो गोबां खोन्थाग्राफोर दंखायो, गोथैफोरनिफ्राय सोरबा थांनानै खोन्थाहैब्लाबो बिसोर फोथायखानाय नङा होनदों। नाथाय गोनां गेदेरा बुंदोंमोन, गोनां गेदेरा मा बुंदों, बियो बिसोरनो साखि हैथों। आरो आब्राहामा होनदों, बिसोरखौ साबदां खालामनो बिसोरो मसे आरो नाबिफोर दं, बिसोरो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंथों। गोनां गेदेरा बुंफिनदों, नङा ओ आफा आब्राहाम, आङो आन्थाय गोथैफोरनिफ्राय सोरबा बिसोरनियाव थांब्ला बिसोरो मन फाफिनगोन होनदोंमोन। नाथाय गोथैफोरनिफ्राय थांनानै बिसोरनि फंबायफोरनियाव जाथि बंस'नाव गामियाव खोन्थायोब्ला बिसोरो गोसो सोलायनानै खोनासंनानै गोसो सोलायनानै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन, इसोरखौ फोथायथों होननानै फोथायगोन होननानै गोनां गेदेरा सानदोंमोन। नाथाय बेबायदि जाया होनदों, खारन गोजौनिफ्राय नोरोगावहाय थांनानै खोन्थाहैनो हाया आरो नोरोगनिफ्रायबो रावखौबो बासायनो हाया। संसाराव थांना थासान्दि जाय जेखौ मावबाय बेखौ मोननांगौआ संसाराव थांना गोथाङै थासान्दियावनो थैखांबायब्ला रावबो मोजां खामानि मावनो हाया। ओंखायनो दा लाजारा जोबोद दुखुथिया जानानै फोथायनायजों इसोरजों अनजानानै संसारनि मानसिफोरजों दावदाव खालामजायाखैब्लाबो इसोरा बेखौ जोबनो गैयै सोरगोआव लांबाय। जोंबो लाजार बादि बासायजानानै सोरगोआव सहैनो हानाय बायदि। नाथाय गोनां गेदेरा गिलु बालु नोरखौ थांनांबाय, माब्लाबाबो रैखा मोननो हायै ओरैबायदि एन्थला एम्फौ जिबौ गिलु बालु हर सान दसेबो रेस्ट गैयै दसेबो सुख गैयै नोरोगाव जोंब्लावनाय नोरोगाव हज्रि हज्रि गोनां गेदेरा गाबख्रावनांबाय थाबाय। दा बेयाव थांनाङै बायदि लोगोफोर, आं बेखौनो बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय। बेखौ इसोरा बोर थोंसै नोंथांमोनखौ। Thank you.